जों दा जायगायाव सौफैबाय बिराद मानसि माने फाला फाला सावबाय दं ओइ नैयाव सावबाय दं ओइ लोगोफोरा सौफैयो नैयाव सावबाय दं जों दा सावखांबाय नैबे सावबाय दं साहा लोंदों बोरो मोनाखै नामा सासेया साहाखौनो मोनगोन मोनाखै साहा लोंग्राफोरनि बिराद मानसि मोनबाय दासो मोजां जायो ना थै गोसारनाया मोजां खालामो हाइजें एसे नांगौ हाइजें मार गोथाव जारसै लोंलाय ओं गोथाव फैदों आरो गुलिया एसे मोजां जानांगौमोन गुलिया बांद्रायदों एसे सोरबा गोदै लुबैयो बारगोन पर्टिक सालोंग्राफ्रा फैदों ओंखाम जानो जिरायबाय जों नै दासो ओंखाम जानो आन्दायदों बाक्सानि सिमलानि दासोल' मोनफैखादों बै खनायाव गेट मोनसे दं बिजा हाबबोदों बै इनि सिगां आन्दायदों बै इटानगर थांग्रा ना मा होनो औ दा थांथारदोंमोन जों ओंखाम जागोन